थागोन बावखुंग्रि हाजोआव जिउआव सोमोन्दोबाय थागोन बावखुंग्रि हाजोआव जिउआव सोमोन्दो बावखुंग्रि हाजोआव जिउआव सोमोन्दो। हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्सआव आरो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। स' लोगोफोर, गोदानै फैनो गोनां सिबि साइन प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि स' बे मिउजिक भिडिअखौथ' स' नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय दङ आरो गोबाङानो ससे क्लिप्सफोरखौ नुबाय थाखादों। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोर भाइरेल जाखादों ससे क्लिप्सआ। स' बे ससे क्लिप्सखौ नुनानै स' नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाखादों जानांगौ। स' बे मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी लोगोसे फुजि बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङानो आरो मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारी बिथाङानो। स' बे मिउजिक भिडिअखौ स' थाबैनो रिलिज खालामनानै होसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखादों जानांगौ। स' बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो रेडि जानानै थाखादो। स' जेब्ला रिलिज खालामो स' बे मिउजिक भिडिअखौ सिबि साइन प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होखागोन। स' जेब्ला बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामो स' अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदान माखासे फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेट मोनथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिन्थिग्रोनाय बादि।